दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे आरो लोगोसे सा रङिया बियाब दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गसाइ गामियाव जे रंजालि बैसागु फोरबो खुंदों बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव बोसोरनिफ्रायनो रंजालि बैसागु जोंनि बोथोरनि आरो माहारिनि फोरबो बेखौ गाजा गोमजायै फालिबोदों आरो बे फालिनायजों लोगोसे गेदेरखौ मान बावनाय खुलुमनाय बोर लानाय बेयाव मोनसे मोजां हाबाफारि जायनि गेजेरजों जोंनि हारियाव मोनसे आब्रुथिया फैनो हायो। जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे आब्रुथिजों बिथांमोना जौगानो थाखाय हारि सिबिनो थाखाय मोनसे थुलुंगा मोनो। बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोदों। जों बयबो मिथिगौ मोनसे हारिनि थामोनथा आरो सिनायथि बेखौ रैखाथि होनांगौब्ला बे हारिनि आसार खान्थि बे हारिनि फोरबो गासैखौबो फोथांनानै लाखिनांगोन। जोंनि हारिमु जोंनि राव थुनलाइ गासैखौबो आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों। दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिखौ आङो जोबोद मोजां मोनदों आरो इयुनावबो जाहाथे बेबायदि जोंनि बैसागो जोंनि माहारिनि फोरबो आरो माहारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै हाबा मावलांबाय थायो। बर' माहारिनि आइ आफा रायजो राजाखौ लानानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावलांबाय थायो। बेखौनो आं बिथांमोननि खाथियाव खावलायनायखौ दोनदों आरो दिनै बिटिआर ओनसोलाव आरो सारा आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो बर' फिसानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आंनि देरसिननो खुलुमनाय आरो दुइसिननो अननाय आङो बे समाव बावहरदों। गाबोनो आङो सरकारि प्रेस मिट मोनसे जागोन। अलरेडि NIA आव जिखिनि केस दङमोन बे केसखौ थांनाय समाव जों बयबो खावलायनाय हिसाबै भारत सरकारा रिटार्न हरदों। दा बेखौ लानानै गाबोन प्रेस मिटआव आङो क्लियारलि बुंगोन। थेंक इउ।